खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो दिनैनि समाव डक्टर सांग्रां ब्रह्म होनना बुङोब्ला बयबो मिथिगौ राजखान्थिनि फोथारावबो बेखौ बिथांखौ मिथिगौ आरो माखासे सोलोंथाइ बिथांखौ लानानैबो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ बयबो मिथिगौ आरो बिथाङा थांनाय 5 बोसोराव बीटीसीनि बारग' चिफ जेब्ला प्रमोद बर' बिथाङा बीटीसीनि चिफ महरै खुंथाय महरै गाहाय खुंग्रि महरै दङमोन अब्ला बै समाव बै 5 बोसोराव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा प्रमोद बर' बिथांनि ओएसडी महरै दङमोन एबा प्रमोद बर'नि आगदा आखाइ बायदियै बिथाङा खामानि मावदोंमोन नाथाय बे प्रमोद बर' बिथां थामहिनबा बीटीसीनि बारग' चिफ बिथांनि जा प्रमोद बर'नि ओएसडी डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मा जाहोनाव प्रमोद बर'खौ नागारनानै आथिखालनि बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि दोलाव आगान होखो बेखौ लानानै दिनै रोखा फोरमायथिना होदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा अजद होनाय बायदिब्ला प्रमोद बर'नि डिसिसना अरायसम गोनो गोथो बै सरकार सलायनाय समाव प्रमोद बर' बिथाङा अरायसम डिसिसनफोरखौ गोनो गोथो लाबाय थादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो सरकारनि फाबाव गोदोना दङमोन होननानै बाथ्रा बुंथिदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। बे समाव नोंथांमोना गोसोआव दङदि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जाबायदि बाथ्रा थांनाय यूपीपीएल दोलोजों लोब्बा लाखिनानै खामानि मावदोंमोन बै समाव बीपीएफ दोलोखौ 15 बोसोरनि फाबखौ आं लानो हाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव फिन आरोबाव सरकारनि फाबाव गोदोना दङमोन होननानै बाथ्रा बुंथिदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। थारैनो बिथाङा बुंनाया सैथो नामा? प्रमोद बर' बिथाङा अरायसम जाबायदि डिसिसन लायो बे डिसिसनखौ गोनो गोथो खालामबाय थामारो नामा? दानिया बिदिबा खोनासंदो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा प्रमोद बर' थामहिनबा बीटीसीनि बारग' चिफ मानाव गेदेर प्रमोद बर' बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंनानै अजद दैखांदों लोगोसे फैबाय थानाय समाव बीपीएफ राजखान्थि दोलोनि जानानै माबायदि खामानि मावगोन जों बे खामानि मावनायनि सायाव बिथाङा मा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। মই ক'বলৈ বিচাৰিছো আমি কিহৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া অৰ্থাৎ বিপিএফ দলক জিকাবলৈ আমি কাম কৰিব লগা হৈছে। আমি চাইছো আমি ডিসিশন লৈছো হেজিটেশন ওভার একশন जितु सरकार डिसिसन लोत हेजिटेशन आसिले एकदम डिसिसन लानायखौ गोनो गोथो मानो होनोबा सरकारनि मोनसे बिराद गोथौ फादाव हाबनानै दङमोन नाथाय जोङो हाग्रामा महिलारि साफोर लोगो हमनानै जेब्ला बुजिनो हाबाय जेब्ला रायलायनाय माने एक्शन खामानि जायो खोथाखौ खम बुंनो हागौ नाथाय जेब्ला रायलायगोन बे खामानिया जागोन दा बिनि थाखायनो जोङो गोनो गोथोआव थायामालानो डिसिसिभ मोनसे सरकार जिहेतु फैबाय आरो रायजोआनो मोनसे हिउज मेन्डेट होबाय बेजों लोगोसे जोङो बीटीसी खौ दानायाव जगदान जानो थाखाय जोङो दिनै फैदों। आङो बेखौनो गले गले बुंगोन दिनै जोङो पार्टी खालामगोन पार्टीया पलिटिक्सनि थाखायल' नङा जोङो खर'आव माइन्डआव अलवेज जोंनि खर'आव वेलफेयार मोनसे मेन्टेलिटिखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन। जोङो पार्टी खालामनायजों लोगोसे जोंनि खर'आ अलवेज जेब्लायबो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जानांगोन जोंनि ओनसोलनि थाखाय जौगाखांनायनि थाखाय जोंनि बड'लेण्डनि जौगाखांनायनि थाखाय जानांगोन आरो बिनि थाखाय जोङो जयैनो खामानि मावनांगौ। दिनै सोरबा बुंदों खौसे जानांगौ होननानै खौसेया जामारनांगौ आरो खौसेया मारै जानांगौ खौसेया जानांगौनि लामाखौ रायजोआनो दिन्थिहरबाय 28टा सिट मोनहोनानै देरहाहोनाय माने बुंहैबायदि बीपीएफ ज' जाहैजोबनानै खौसे जाजोबदों होननाय बुंहरनाया जाहरखाबाय रायजोआनो लामाखौ खोन्थाबाय नोंसोर गोनो गोथो दाजासै ज' जाजोबदो हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारजों लानानैनो बयबो ज' खामानि मावनानै बड'लेण्डखौ जौगाखांहोदो बेनो मोनसेल' स्ल'गान खिन्थु गोसोआव दुखु थाबाय जोंनि 14 चिरां दुवारनिफ्राय गोबां आसा दंमोन देरहाहोहरनो हागोन होननानै नाथाय जोङो बेखौ मावफुंनो हाया।